खुलुमबाय गुड मर्निं आंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिर खेबसेबाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोनहा गासिबो मोजाङैनो दं ओमफ्राय आंबो मोजाङैनो दं नै आं दा मा होनोमोनलाय नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान ब्लग्स लानानै फैलायबाय आरोना ओमफ्राय आङो गामियाव ओंखारबोदों लोगोफोर ओंखारनायखौ आं नोंथांमोननो देखायनो हायासै ओमफ्राय मानि थाखाय ओंखारबोदों नोंथांमोना बयबो मिथिखाबाय जानो हागौ ना बयनिबो गामियाव दा गुन'त्सव सोलिगासिनो दङ ना ओमफ्राय गुन'त्सवनि माखासे नुथायफोरखौ बा सावगारिफोरखौ नोंथांमोननो देखायनो नाजानोसै नोंथांमोनहा अननानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो ओमफ्राय जों गामियाव माबायदि गुन'त्सव खुंदों बेखौ नोंथांमोनहा आंजों लोगोसे नायफालांबाय थाबानो जाबाय थ' लोगोफोर थुदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै बिबार बारदों नै गार्डेन जोंना गामिया 1 नं गोजोनफुरि दै कारिगाव बिबार खेबगासिनो हनै सानसेया बा होनदों नोंबो बा होनलायलायथारदों ओरैहाय जोंना गासिबो बिखुनजो जानाय बिब' जानाय दंजोबो आरोखि ना बाहाय माबा मा होनोमोनलाय गासिबो गामि हलैनो माबा गुन'त्सवआवहाय गामियावहाय LP स्कुलाव ओंखाम जाहोजोबो जाहैबाय आरोखि ना ओमफ्राय दा ओंखाम संगासिनो दङ नोंथांमोननो मा ओंख्रि संदों नोंथांमोननो देखायनो नाजानोसै आङो आंना फिसालाया उन्दु ओंखारथारबाय बाजागोन नामा हरां बाला बे बिफानो हैनोसै आं बैयाव दङ बिफानो हैनोसै आं बोरा नानिया माबाया फंलिया बहाय थांखो मा ओंख्रि संदों नोंथांमोननो देखायहैनोसै आं फिसालाखौ मा होनोमोनलाय बिफानो हैनोसै आं ओंखामखौथ' जानानै फैदोंमोन न'आव आलु भाजाजों ओमफ्राय दा नायनोसै जोंहाथ' दिनै मिरामिससो लोगोफोर बेबो जोंना बेनाबो इउटुब चेनेल दं दे लोगोफोर इन्दुप्रभा नोंथांमोनहा नुयोबाथाय सापर्ट खालामना होबानो जाबाय आरो सार्च खालामनानै नाय इन्दुप्रभा बयबो मोजां मोनदों गथ'नि एक्टिंखौ ओमफ्राय बयबो केमेरा खेबफैदों आरोना बिराद मोजां मोनदों बे माबा केमेरा खेबबाय थानाया बे स्कुलनि हेडमास्टार आरोखि ना ओमफ्राय माखासे सिङावहाय नायग्रा माबाफोर दङ अफिसारफोर ओमफ्राय बिसोरो अरेल बायदिसिना लागासिनो दं गथ'फोरखौ साफायै आरोना साफा अरेल लागासिनो दं माखासे सिङावहाय दङ आरोखि ओमफ्राय माखासे गथ'फोरखौ गासिखौबो बायहेरायाव जिरायहोजोबदों ओमफ्राय जिरायहोनानै सासे लेंहरनानै बिदिनो अरेल बिदि माबा खालामहोयो आरो माखासे एगजाम लिरनाया लिरखांबाय दा अरेल बायदिसिना लागासिनो दं साफा बेबायदि एक्टिंखौ मोजां मोननानैनो बयबो गथ'नो फैसाबो होफैबावबाय ओमफ्राय बयबो फैसा होदों आरोखि बयबो नायनो हागोन नोंथांमोनहा फैसायानो जा बुरजा जाबाय थोरसियावहाय बयबो 10 थाखा 20 थाखा बिदिल' होखायो नायलांबाय था नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम बयबो होयो नै फैसाखौ रावबोथ' जेनेबा आजिखालि 10 थाखानि गाहायाव रावबो होखाया गथ'आ जा बुरजा फैसा मोनबाय गुन'त्सवआव मोजाङानो जाबाय न'खराव जेनेबा एसेसो बाहायनो हासिगोन आरो गथ'आ बिराद फट' खेबजागासिनो नै जोंना सारा गथ'जोंसो मेथाइ जानो लोगो जाफ्लानांसिगोनलै लोगोफोर नुबायना नोंथांमोनहा ओमफ्राय दहाय आङो फट' खेबैनि सिगाङावनो जा बुरजा जाखाबायमोन फैसाया ओमफ्राय दाबो नायदो नोंथांमोनहा हनै बेसेबां बुरजा जाखो नोंथांमोनहा नुदोंना आब'आ मालाय आंजों फट' खेबजानो होनदों आरोखि ना ओमफ्राय सानैजों फट' खेबजाबाय ओमफ्राय बेयाव भिडिअ'आवबो थाजोब्बाय आरोखि ना नोंथांमोनहा माबायदि मोनदों कमेन्ट्सआव खोन्थाहरबानो जाबाय
दिनैनि ब्लग्सखौ ओं जाबाय नै फुल बागाना फुल बागानानो बांद्राय गैया आंना फिसालाखौ होफायजोबगोन बे समाव ओइ फुल दांनो नागिरदों नायलाय जोंहा फिसा ओमफ्राय र' उन्दुनो ओंखारबाय गोलोमबाय उन्दुनो ओंखारबाय दालिया बोलो नोंना मिलायो बा उन्दुनो ओंखारबाय दांना बियो ओंखारबाय र' जोंनाबा गोदो गोदो उन्दुलांबाय लोगोफोर माखासे भिडिअखौ आं लानो हायासै थ' बेनि थाखाय सरि थ' दिनैनि भिडिअखौ आं बेयावनो दोनथ'नो सानबाय बाय बाय लाभ इउ अल